सिगांनो बयनिसिमबो खुलुमगोरनाय थाबाय दिनै एनडिबिनि लिडार फाउन्डार रन्जन दैमारि सार बयखौबो अनसायग्रा बयखौबो सिबिग्रा बयखौबो बयनिबो थाखाय मावबोग्रा नांबोग्रा बिथाङा दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बलामगुरि ओनसोलाव फैनो नागिरदों। बेयो जाहैबाय 20 तारिख जुन खालि बियो 2025 गाबोननोसै दिनै बिस्थिबार। दा बेखायनो बयबो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नायनो गोसो जानाय हांमा थानाय जायनाखि बिथांखौ नायहैनो हागोन बेयावनो नायहैनानै लोगोसे बिथांनि थाखायबो थाबैनो दिनै जेलनि आलासि जानायनिफ्राय दिनै बिथाङा उदां अख्राङाव फैनानै साफ्रोमबो रायजो राजाफोरजों मिनि खुसि सान्थि गोजोन खौसेयै आवगायफानो हानायफोरबायदि गासिबो बिथांनि थाखाय प्रार्थना खालामनो हागोन। इसोरनाव आनान गसाइनाव जेखि धर्म थाया मानो गासैबो बिथांनि थाखाय थफैसा खालाम जाहाथे बिथाङा उदां अख्राङाव फैनानै गासैबो सुबुंफोरजों मिनि खुसियै मोनसे गाजा गोमजायै बिथाङा गोजोन सान्थियै मोनसे थानो हानायफोरबायदि बेखौनो आङो गासैनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।